टाइम पास फेसबुकखौनो नायथारलायनोसै आंहा। आच्छा दाउला राजाया मेसेज खालामदों माथो। हाय र' आंबो हाय हरफिननि। है ओंख्रिखौबा मा नांजाबाय थायो मोनजाफागोनथां माथो ओंख्रिल' सोंहरगोन। दालि आलु नों जोबोर समायना नोंनि वाट्सएप नाम्बार मोनगोन ना? नाय बिदिबानो रागा जोङो आङो। रिप्लाइ मा होखो वाट्सएप नाम्बारसो बिग्रोनाया आंनि जाबाय। रिप्लाइ होबाबो दाय होआबाबो लादायसो। रिप्लाइ होस्लाब मोनि मबाइल नाम्बार नांगौ वाट्सएप नाम्बार नांगौ। बेनिखायनोथ' खायसे मानसिफोरनो रिप्लाइ होनो बायो आङो। रिप्लाइ होनाय बायदि नुबाथाय मबाइल नाम्बार बिखाबाय आरो लोगोनो। हो साफ्रोमबो सेंग्रानो मबाइल नाम्बार होबाथाय मा जानांगौ जाखो? हो सोर सासेजों रायलायनो दे? नोंनोलाय मा नाम्बार होनोसै आंलाय? रायलायग्रोमोना नाम्बार बिनाय मानसिनोलाय मा जाबावगोन दाय? खायसे मानसिफोरजों रिप्लाइ हरबाबो दाय हराबाबो साम' लादायसो। रिप्लाइ हरबाथाय मबाइल नाम्बार लोगो बिगोन, रिप्लाइ हराबाथाय अहंखारि। मा मोजां नोंलाय? नोंना महरानो मोजां नङा माथो जाहरलायबावगोन। आयु मा जाबावगोनथाय? आरो बे हाबा जानाय हौवाफ्रालाय मासे जिउ जाखो आंनि फ्रेन्ड लिस्टावलाय? हाबा बिसोरासो माबा जि मेसेज हरलागासिनो। उनावहाय हिनजावफोरा हौवानि दायखौ नायालासिनो सिख्लाफोरखौसो दाय जाहरगोन आंनि हौवाजों रायलायबाय थाग्रा होननानै। आरोलाय खायसे सेंग्राफ्रा गावखौनो फेसबुक पस्टआव जा दुखि आत्मा खालामनानै लागोन। गार्लफ्रेन्ड गैया गार्लफ्रेन्ड नांगौ होननानै रोनावफ्लागोन आरो थिगसेनो। बेनिफ्राय सिख्लाफोराबो गार्लफ्रेन्ड गैया खोमा साननानै बिसोरनि मेसेज हरनायाव रिप्लाइ हरसिगोन, रायलायलायबाय थासिगोन। उनावहाय बैसोर सेंग्राफोरनि गार्लफ्रेन्डफोरा मिन्थिबा बै सिख्लाखौसो दाय जाहरसिगोन आरो बै सिख्लानि प्रफाइलखौ स्क्रिनशट मारिनानै जि गाज्रि पस्ट लिरनानै बुंसिगोन आरो आंनि बयफ्रेन्डखौ सेनो नागिरग्रा दुनिया आंनि बयफ्रेन्डखौसो मोनदों बियो होननानै। गावनि बयफ्रेन्डनि आखलखौ नुवाखै बियो, नाव गंनायाव आगान होग्रानि आखलखौ। जाम्बिसियान गार्लफ्रेन्डफोरा कमेन्ट होफाग्राफ्राबो मा नायनो थामारो दे आजिखालि सिख्लाफ्रा बिदिनो होननानै लोगोफ्रा ओजा गावनि लोगोनि बयफ्रेन्डआ जे गाज्रि बेखौ मिन्थिया, खोथा मिन्थिया, गुदि मिन्थिया, बिजौ मिन्थिया, माखौबा वान साइड फारसेल' लानानै कमेन्ट खालामफागोन। बाप्पावै मा नायदोलै? मालै दुमफाव हारसिं मा नायखुमादोंब्रा? नायनो हाया मा नायदों आं? बा माथो दुमफाव रायसोबायलै नोंखौ बे सेंग्राया। रायथ' आरो मबाइल नाम्बार हराबाथाय। सेंग्राफोराबो थामारो दे आरो। नोंलाय बिदि नङा? मिसाखौ मा बुंनो दुमफाव, आंबो सिख्लाफोरनाव नाम्बार बिनायालाय बियोलै, नाथाय रिप्लाइखौनो होजाया माथो। नाम्बार बिबाथाय जेबोखौनो बुंला। मेसेज खालामग्रोमोना नाम्बार बिबालाय आरो। हे दुमफाव सिख्लाफोरा जानला मोनला रिप्लाइ होआ ना। बे रिप्लाइ होफैबाय थानायावनो नाम्बारखौबो बिखाना लानोसै होननानै बियोब्रा। आच्छा साबेसेनाव बिदि नाम्बार बिखो नोङो? नाम्बार बिनायाथ' सानसेयाव 10 जनसो सिख्लाफोरनाव बिखायोलै आङो। माथो मोनालै रावबो हरनो नागिरा। मालाबाल' सासे सानैया हरगोन आरो। आच्छा दुमफाव बयजोंबो अनजाथाव देलाय आंनो सासे गार्लफ्रेन्ड नागिरना होलाय। मा आंखौ गार्लफ्रेन्डनि दालाल मोनदों नामा नोङो? देब्रा नोंखौ दालालखौनो सानथ'बाय आं दिनैनि थाखाय। देब्रा सासे नागिरना होब्रा, सासे जगार खालामना होलाय। लामारगोनथ' आं जेखौ नागिरना होयो। लायोब्रा लायो, देलाय नागिरना होलाय। र' होमबा देखायनि आं। नैलाय नैबे सिख्लाया मोजांथार, बेहा बयफ्रेन्ड गैया। बुंदो नैबे सिख्लाखौ लागोन ना लाया नों? थ' मासे गोसोमब्रा, बेलेग सासे नागिरना होबाब्रा। बे बांद्राय गोसोमलै, हराव दांग्रोमबाबो नुनाय नङा। आच्छा र' नैबे सासेखौ नायलाय। मासे जाम्बि बियोलै, कुर्ता लालायनाय सुरनि लालायनाय। हट नालाय आंनो बेखौ। र' होमबा बेलेग सासे नागिरबावनि आं। बेलाय बे सासेया? बाप्पावै माबायदि हौवा साइसलै। हट गस्ला गाननाय स्टाइलाबो मोजां नंथ्रा, नालाय आंनो बेखौ। एसे मोजांखौ नायब्रा दुमफाव, एसे मोजांखौ। आच्छा र' नै बे सासेखौलाय? ये हुइना बाद लान्जाय टेम्पार्ड पार्ट। औ दुमफाव आंनो बेखौनो नांगौ। आच्छा नंगौ नामा? औ ब्रा दुमफाव नंगौ, बे सिख्लाखौ नांगौ आंनो। साइसथार मोजांथार माथो नायनोबो मानसिया। साला थोग्रा हिनजाव मोजां नायगिरग्रा, महर मोजां सिख्ला नायगिरग्रा हो? माथोलै मोखां नायलायलाय संसार जानांगौ नालाय, महर मोजां सिख्ला थाबा मोजां जायोब्रा। फेसबुकफोराव मिम शेयार खालामनानै गाबख्रावबाय थागोन आरो आंना गार्लफ्रेन्ड गैया, माला गार्लफ्रेन्ड मोनबावगोन आङो, हराव उन्दुनोबो लोगो गैया होनना बुंबाय थागोन आरो ना। ओजा मानसिया महर मोजां सिख्ला नागिरखुमानानैसो दङ। बिदि फेसबुकाव पस्ट खालामना आंलाय माला गार्लफ्रेन्ड मोनबावगोन, महर मोजां गार्लफ्रेन्ड बिदि लिरना। बिदि लिरबासो समायो मिन्थिबाय। सिं महर मोजां सिख्ला नागिरखुमागोन, फेसबुकाव गाबख्रावगोन आरो सिख्ला सासेबो गैला नामा आंनि खाफालाव होननानै। दुमफाव महर मोजांबा एसे साबसिन जायोब्रा। डाइरेक्ट बुंना लानोबो नांगौ ना, आंनो महर मोजां सिख्लासो नांगौ, महर मोजां सिख्ला बहा मोनगोन होननानै फेसबुकफोराव पस्ट होनांगौ। मा आं सिंगेल होनना गाबख्रावबाय थागोन हा? ओरैनोबा बुंफ्लागोन आरो मावनो दांनो गोरों हिनजाव जाबानो जाबाय होननानै मोनथारो बुंफ्लागोन आरो ओरैनो फेसबुक गियानि देखायगोन। ओजा सिं महर मोजांखौनो नांगौ।
नंखाय खोथाखौ मा बुंनो एसे महर मोजांखौ नायगिरखुमायोब्रा बयबो सायावसो बुंना लानाय नङा महर मोजां नङाबाबो जायोलै आखला मोजां जाबानो जाबाय होननानै बुंफ्लागोन नाथाय सिं सिं बै मानसिनोबो महर मोजांखौनो नांगौ जेरै आंनोथ' बिदिब्रा सा सा बिराद भाखन मारिगोन आङो महरा जाहोआलै आखलासो जाहोयो होननानै नाथाय महर मोजांखौनो नांगौलै सामफ्राम मोखां नुलायबाय थानाय नालाय हर सान नायबाय थानाय नालाय एसे साफा जाबा मोजांब्रा फाल्थु साला सिख्लाफोरखौल' दाय हमसिगोन आरो उनावहाय सिख्लाफोरा आखला बिराद गाज्रि साब्रै साबा बयफ्रेन्ड लायो होननानै मरगो मोजां सिख्ला नुबाथाय ना बयफ्रेन्ड गोनांबाबो मानसिफ्रा लानो नागिरो मिथिबाय बयफ्रेन्ड गोनां खाखौबो सेनानैबाबो लानो सानो बेनिफ्राय सिख्लाखौसो दाय जासिगोन आरो ना सिख्लाफोरा साब्रै साबा बयफ्रेन्ड लायो होननानै सिख्लाफोरनि ब्रेन वास खालामसिगोन खायसे खायसे सेंग्राफ्रा नोंनि बयफ्रेन्डखौ गारदो आं नोंनि बयफ्रेन्डखौ बांसिन मोजां बुस्थु होगोन होननानै थगायसिगोन बायदिसिना ब्रेन वास खालामसिगोन आरो महर मोजां सिख्लाफोराबो थाखा फैसानि लबावनो बेलेग बे थाखानाय सेंग्राखौ गारनानै बेलेग सेंग्राजों थांफिनसिगोन बेफोरबायदि जासिगोन आरो खर' देरसिगोन महर मोजां सिख्लाफ्रा साब्रै साबा बयफ्रेन्ड लासिगोन ओमफ्राय महर गैयि सिख्लाफ्रा नायफिनजाला बेसेबां दुखुथिया है दुमबाव जाबायलै लाजिबाय आं दासो लाजिदों औब्रा बिराद गाज्रि लाजिबाय आङो हाराव मिनिबावदोंसो जल्दि थां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय माथो बुंबावनो आरो बाय बाय महर मोजां सिख्ला नायगिरनो फैदों आंनि खाथियाव नै सोरनि फन फैलायखो ए मादा हापांनिसो हेलौ हापां ओइ दुमफाव जा दुखु दङ आङो माथो दुखु जालायखो नोंहालाय नारजि बुदाङाना दाना जि सोलायबाय फुङाव आंनो हाय हरग्राया दाना हायखौनो हरला मोनायाव उन्दुनायनि सिगां गुड नाइट सना होननानै बुङोमोन दाना जेबो बुंला सनाखौथ' गोजाननि बाथ्रा गुड नाइटखौनो हरबावनो नागिरला माहाय हापां सोमस्रिनि नांदेरबाय नामा नोंहाबो बे सोमस्रिनि खोथाखौ लानाङा नोङो दाखालि नारजि बुदाङा सोमस्रिनि प्रफाइलाव लाब्रिक होलायथारदों आरो नुदों आङो हा लोगो नालाय लाब्रिक होदों खोमा आरो हाय नंगौ दुमफाव लोगो लोगो बुंनायानो खिया जोगो जालाङो दा लाब्रिक हरलाय गाबोन केयार रियेक्ट हरलाय उनावबा मा हरलायगोन सोर मिथिगौहाय सोर नुगोन नोंसोर गार्लफ्रेन्ड गोनांफोराबो आरो मस्त' खर' जावरोहाय जों सिंगोलफोरखौ सान्थि थानो होआ गावस्रा गोसथोलायनो सिरि सिरि गोसथोलायगोन गोसथोलायखांनानै माबा मोनसे प्रब्लेम जायोबा माबा मोनसे खैफोद जायोबा जों सिंगोलफोरखौ गोसोखांगोन माथो खालामनो दुमफाव बयफ्रेन्ड मोनबा गार्लफ्रेन्ड मोनबा दसे सम आन्दा खानुन जायोहाय आच्छा प्रब्लेम जाबा ओमफ्राय सिंगोलफोरखौ गोसोखांसिगोन आरो जोंफोरखौ नांगौ जासिगोन आरो हाय बिदि नङाहाय मा खालामबावगोन दे आं नारजि बुदांखौ दाना बोरैबा जालांथारबाय नारजि बुदाङा सोरबा सेंग्राफोरखौसो गोसोथोनानै जेले जाहोलाबायनोसै नामाथाय र' आं फेसबुकाव आइ एम सिंगोल होननानै बुंनोसै आं सिंगोल होननानै फेसबुकाव पस्ट होनसै वाट्सएपआव स्टेटास होनसै जलायनोसै आङो ओरैबायदि जेले जाहोगोन ना आङो नारजि बुदांखौ अब्लासो मिथिगोन बियो मा आइडिया जाखो बेलाय ना नारजि बुदांजों नांलायगोन ओमफ्राय नोङो फेसबुकाव सिंगोल होननानै लासिगोन मा जाखो बेलाय औ होनगोन आं बे सोमस्रिखौसो मोजां मोनहां जादोंना नारजि बुदाङा बेनिखायनो आङो फेसबुकाव सिंगोल होनना लानोसै आङो सेंग्राफोराथ' खम मेसेज हरगोन आंखौ सिंगोल होननानै बुंना लाबा खम कमेन्ट खालामहरगोन अब्ला नुनानै अर बायदि जलिजोबथोंसै बियो खामग्लिजोबथोंसै बिनि गोसो गोरबोआ साब्बास सिख्लाफोरनि आखल साब्बास है अमा राजा माहाय अमा राजा दंफैयो नामा गैयामोनहाय दासो बबेनिफ्रायबा खावब्ला नुजाफैदों आच्छा बिदिसो होमबा सिंगोल होनना लानायनि रिजोना बेसो बयफ्रेन्डजों नांलायखांनायनि उनावसो सिंगोल होननानै लायो आरोना दसे समनि थाखाय हा जावलिया सेंग्राफोरखौ खुदै गहोसिगोन आरो दसे समनि थाखाय ना सिंगोल होनना लानानै गोसोसो आंनि बे नोंनि गोसोसो होनना बुंनायावनो बेसेबां सेंग्राफोरनि गोसोआ गुगालाङो मिथिगौना नोंनि बे गोसोसो बुंनायावनो नायनि नोंनि बयफ्रेन्डफोरजों नांलायबानो सिंगोल जाब्रबगोन दसे समनि फेसबुकाव आच्छा बेफोरखौ बाद हो मानो फैदों नों माने आं बिराद हारसिं मोनदों सामो खिंख्रियाबो आंखौ गारबाय सोमस्रियाबो नारजि बुदांजों खारफाहां बेनिखायनो आं दा एकदमबारे पियर सिंगोल अब्ला आं मा खालामनांगौ नोंनि पियर सिंगोलखौ आंनि गार्लफ्रेन्ड जाथ'दोब्रा आरो नोंबो नारजि बुदांखौ खामलि होनोबालाय जेलेस जाहोनोबालाय है फाल्तुफोर मा खालामलायबाय थाहाय देब्रा आंनि गार्लफ्रेन्ड जाथ'दोब्रा साननैसोनि थाखाय नारजि बुदांखौ जेलेस जाहोदो नोंबो आंबो सोमस्रिखौ जेलेस जाहोनोसै आच्छा जागोन टेम्परारि गार्लफ्रेन्ड जागोन आङो नाथाय गार्लफ्रेन्ड सानफ्लांनानै आंखौ खुदुमनो मोना दे अके